जाबाय जिउनि दिङा गोसोआव खामखा लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ आरो फिन खेबसेबाव बरायना लानाय थाबाय। स' नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै दिनै आं मानि थाखाय भिडिअ लाना फैदों। स' बयबो मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअखौ बयबो नुखाबाय आरोना, थेवबो आङो फंनैसो बुंनो होननानै आं दिनै नुजाफैनाय जाबाय, बे जायाबाबो। स' आंनि बुंनायफ्रा माबाफोर मोनसे गोरोन्थि जायोब्ला स' निमाहा होगोन होनना आं मिजिंथिनाय थाबाय आरोना रायजो राजा नोंथांमोन आरो गासै मेलेमजिबि बिथांमोननिसिम, गोरों-गोरा बिथांमोननिसिम। स' दाथ' जानानै थांबाय जाथाया जोंनि क'क्राझार बिटिआर आसाम आरो सेरफांगुरिनि सिङाव थानाय कुसुगाव ओनसोलाव जानानै थांनाय दाख्लैनि जानाखि ससियेल मिडियाआव नुनाय माखासे सासे आइजो एबा बिमा माहारि बिथाङा अबथिरायै गावनि गथ' सानै आरो फिसायखौ गारनानै रुंसारि जानानै थांनांनाय, कारेन्ट सर्ट जानानै बिथाङा रुंसारि जानानै थांनांदों। थ' बेनि थाखाय आं मोनसे भिडिअ जाबाबो जायाबाबो एसे दिन्थिनो सानबाय आरोना लोगोफोर। दा गथ'आबोथ' उन्दैसो दासो रायजो जाफुनाय सुबुं माबामोन बिथाङा। बे समावनो आलाय सिलाय गथ'फोरखौ गारनानै रुंसारि जानानै थांनांबाय आरोना, दुखुनांथाव बाथ्रा। जोबोद दुखु मोनदों आरोना आङो भिडिअखौ नायनानै जोबोद बोरैबा मोनदों, दुखु मोनदों। स' जोंनि दानि जायनाखि बर' फरायसा आफाद बिथांमोनहा दानि सोलिबाय थानाय मोनसे ना मोनसे सरकारनिफ्राय माबा मोनसे बिथांमोननि थाखाय राहा लामा खालामना होयोबा, बिनानै होयोबा मोजां जागोन आरोना। नारसिननानैबाबो बिनानै होनांगोन, बिथांमोनखौ नायनांगोन आरोना। ज' मिथिखायो बयबो न'खराव सासे गारजेन गैयाबा, बिमा आरो बिफा गैयाबा माबायदि खस्थ' जायो गथ'फ्रा, माबायदि शास्ति जायो। आरो ओरैनो उन्दै जेबो मावनानै जानो हानाय माबायानो गैखाया आरोना, उफाय गैया। दा बिथांमोनहा एसेबाबो बिथांमोनखौ नायनानैहाय, बिथांमोननि माबाखौ इयुनखौ नायनानैहाय एसेबाबो सरकारखौ मोनसे ना मोनसे दानो सोलिबाय थानाय माबाखौ सरकारखौ एसेबाबो नारसिननानैबाबो बुंनानैबाबो जिखुनु जाया जे राहाखौ खालामना होयोबा मोजां जागोन बायदि होनदों आरोना। आदसा आंनि बुंनायफ्रा माबा मोनसे गोरोन्थि जायोबा निमाहा होगोन होननानै आं मिजिंथिबाय आरोना। ससेबायदि उन्दै गथ'सो ओरै जानो दा बिफाया खम जारला, ओरै थायोबा ओरै जाया, ओरै थायोबा ओरै जाया। खामानिसो थाङो ना बिसोरखौ आबार खालामनो जानोसै आरोना। थ' बिथाङा दा बेखौ नायनानै माबा मोनसे राहा दिहुननानै होयोबा मोजां जागोन आरोना, कि मोनसे ना मोनसे सरकारनिफ्राय माबा मोनसे अनसुंथाइ बा साख्रिफोर मोननायनि राहा खालामना होयोबा मोजां जागोन आरोना। आंबो बारा एसेबां बुंनो रोङा, आं बेखिनिखौ बुंनानै दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आरोना। बाय बाय लोगोफोर।